Nih hagra biथिं माइ फोथार थांगासिनो दं जों लोगोफोरा नै बिथिं हाग्रा दं आरो बिथिं फोथार आरो बिथिं हाग्रा हाय लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नमस्ते आङो राङापारा माइनावस्रि सेन्टार खाथि आरोना मोनसे जायगायाव फैदों हा गोदान होनो आरो मानसिफोरा हा गोदान नाथाय हाग्राफोरा बायजोब्बाय आरोना दा हा गोदान बायदि नंला जोबोद मोजां जायगाया नै बेबायदि जोबोद मोजां आरो मोनसे खोथा लोगोफोर बे जायगायाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों बे जायगानि बर' मानसिया आरोना जोंनि बर' मानसिया गासैनि न'आवबो सापात बागान दङ बिगासेबाबो सोरनावबा बिगानै बिगाथाम सोरनावबा बिगाबा बिदिनो गोबां सोरनावबा बुरजा दङ आरो सोरनावबा गैथाराबाबो आधा बिगाबाबो दं आरो बेखायनो जोबोद मोजां मोनदों मानोना जोंनि बर' मानसिया बेबायदि बागान खालामनानै मोजांनो माने न'खरखौ सामलायलांनायखाय जोबोद मोजां मोनदों नै जों मोनसे न'खराव फैदों आरो बिसिनावबो नै बिगाथामसो दङ नै सापाता दा बिसोरो कलम खालामगासिनो दं आरो बैथिं गोरान दाननाय दं आरो बेखिनियाव दानाखै दानथ'वाखै दानगोन आरो नै आंनि लोगोआ बेयावनो दंगासिनो आरो नै बिसानि आब'मोनाव फैदों जोङो बिसानि जोबोद मोजां बहुत अच्छा लगा यहाँ आकर क्योंकि पहले हमारा बोरो लोग ऐसा बागान नहीं करते थे सापात साई के बागान टी गार्डन यहाँ हर बोरो आदमी के लोग यहाँ टी गार्डन है इसलिए बहुत अच्छा लगा मुझे इतना अच्छा लगा देखो ये कटिंग कर रही है ना यहाँ नहीं निकला खरा खेरना भी कटिंग खालामबाय कलम बोलते हैं ये कलम कर रहे हैं ना इसलिए यहाँ सापात की पत्ता नहीं निकला बहुत अच्छा है ये एरिया है ज़्यादा डेवलप नहीं हुआ तो भी वो मिट्टी ना सापात के लिए बहुत अच्छा है वहाँ टी गार्डन के लिए सभी लोगों का घर में ना सभी का घर में टी गार्डन है इसलिए बहुत अच्छा लगा मुझे बहुत हैप्पी ऐसा करना अच्छा है जोबोद गोजोनबाय आरोना नै बे बेलेग न'खरनि आरोना जि मोजांखा नै गय बारियावनो नै ना जानोबो फुख्रि दंखायो थांनोसै दानिया नै हाग्रा गेजेर होनदो हाग्रा गैला आरो गाव में इतना अच्छा सापात है जोबोद मोजां गयनि सिङाव सापात राङापारा ओनसोलनि आरोना बियो जि मोजां राङापारा सेरफांगुरि गामिनि जोबोद मोजां आयौ सो सुइट इमान मोजां नै गासैबो दाननानै नै मारै खालामदों कलम नै सापात बेखौ दाननानै साफा खालामदों आरो आमाया राङामाइखौ सोंदे आमाइ बेसेबां दङ माबाया सापात बागानाथ' 15 बिगासो दङ 15 बिगासो ना जोबोद मोजां ओमफ्राय दा सब मा दानजोबदोंना काटिं खालामदों दानजोबाखै टटेलि माखासे काटिं होबाय माखासे हावा होबाय मा हावा बेलाय आं मिथियालायदोनो नै आमाया जों बिथिं फैदों आरो सापात बागान बर' मानसिनि सापात बागान थानायखाय मोजां मोनथारदों आङो माने जोंनिथिं गैया जे थांनो हा गोजानथारथ'
Bayarफोरनो फैनानै आमाय गिदिंनानै रायलायनांगौ लाना फैनाय जायो इसानाव आमाय माला आमायानो फिलिं खिलिनाय समाव नायनांगौ बिराद मोजां नुयो खिलिनाय समाव खिलिनाय समावथ' बालायलायगोनसो दैलाङावसो हरबाय थागोन दे नै कयला सावनाय आरो ना बेयाव हायाव फबनानै सावोनो आरो बे कयलाखौ ओमफ्राय दायो बुरखांनायखा नै कयलाया नायनो फैग्राफ्रा नै कयला बियो माने नेचारेल नङा आरोना मानसियानो मेक खालामनाय मानसिया सावनाय आरो नेचारेलाथ' हायाव थाखायो बेनिफ्राय जावनासो मोनो नाथाय बेखौ बननिफ्राय ये तो नेचारेल नहीं है ये आदमी लोग लकड़ी को जलाकर कोयला बनाते हैं ये देखो इतना बड़ा बड़ा लकड़ी ये लकड़ी को ही लोग कोयला बनाते हैं इनिफ्रायनो बानायो आरो बेखौ दा माबा बानायबाय कयलाखौ बेखौ दाननानै सावो मिथिखायो बयबो अब्लाबो खिन्थाबाय जायफोरा मिथियाखै